आं एनडिएनि बिजाथि नालाय बिजनी विधानसभा समष्टिनि माने बांसिन रायजो राजा हाग्रामा सारनि सनमान लाखिनो नागिरदों हाग्रामा सारनि आखाइखौ शक्तिशाली खालामनो नागिरदों ओमफ्राय हिमन्त सारनि आखाइ शक्तिशाली खालामनो नागिरदों मोननै पार्टी फैगौ सम एनडिए सरकार बानायगोन आं अरूप कुमार जे सानफ्रामबो सानो जे शक्तिशाली सरकार जानायनि उनाव आं बिजनीनि एमएलए बिजाथि माबा एमएलए जानायनि उनाव गामि गामियाव जेरैबायदि प्रब्लेम दं लामा जायाखै दाबो दलं जायाखै रायजो राजा अरुणोदय मोनाखै आं एमएलए जानायनि लोगो लोगो नखर नखर रायजो राजाखौ अरुणोदय हरसिगोन सरकारि जिकुनु सुबिदा हरसिगोन आरो बयबो मोजां मोनबाय गासिबो मोजां मोनबाय फंबाय बादि मोजां मोनबाय एनडिए बिजाथि हिसाबै मोजां मोनबाय आं कमिटमेन्ट हरबाय दिनैहाय आइजोफोरखौ जे आं देरहासारनि उनाव आं नखर नखर हाबनानै रायजो राजाखौ समस्या खालायगोन ओंखायनो बिसोरो बिराद एक्साइटेड जाबाय फैगौ सम बिबाराव भट हरनानै एनडिए केन्डिडेट आंनो बिजाथि देरहासार खालामगोन